खुलुमबाय बयनिसिमबो दिनै जे सोमावसारारि हानजा दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ एनडिएफबि रन्जन दैमारि दैदेननाय लोगोसे इउपिपिएल पिपुल जेनेरेशन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जों जौथुम भाबै जे बड'लेण्ड जेंनाखौ लानानै जे गोबाव सम सावरायबोनायनि गेजेरजों सोमावसारबोदों आरो दिनै बिनिनो मोनसे सोमावसारनायनि जे आयदा हिसाबै दिनै क'क्राझारनि बे माइदांस्रि फोथाराव जे हाबाफारि जोङो लादों जे हाबाफारियाव दिनै गोबां रायजो राजाफोरा जे बाहागो लादों लैहोर बाहागो लादों बिनि मोनसे बे फोरमान जादों जे दुलाराय बर' माहारियाव जे जोंनो बड'लेण्ड जे नांगौ बे नांगौ जे सोमावसारनायनि जे फिथाइ महरै बड'लेण्डखौ जे बयनोबो नांगौ बे मोनसे फोरमान जादों आरो जायनि थाखाय दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारा जे बे बेसेबांबा गिदिर मोनसे सोमावसारनाय जे जोंनि डिमान्ड बे डिमान्डखौ सुफुंनांगौनि थाखाय दिनै बायद' जादों आरो बिनि थाखायनो दिनै सोमावसारारि हान्जाजों जे बड'लेण्ड जेंनाखौ लानानै गोख्रैनो समाधान खालामनायनि जे बाथ्राखौ बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो बेखौ लानानै जों ओंखायनो दिनै बे सोमावसारारि हान्जाया बे सुबुंगमानि गेजेरजों बेखौनो जोङो फोरमायदों जे जाहाथे जोंनि गासै जे कन्डिसन जे जोंनि जे डिमान्ड बे डिमान्डफोरखौ खुनु बेबादि मोनसे एलेहुवा खालामाजासे गोख्रैनो जाहाथे बड'लेण्ड बे जेंनाखौ सुफुंनानै होयो बिनि थाखायनो जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेवहाय दिनै गोबां जे हाजार मानसिफ्रा दिनै बाहागो लादों चिरां जिल्ला क'क्राझार जिल्ला बाक्सा जिल्ला उदालगुरि जिल्ला लोगोसे क'क्राझार जिल्लानि गोबां गामिनि मानसिफ्रा बेवहाय बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होदों सरकारा बिनि सायाव दिनै जोंखौ बुंदों जे सोमावसारनायनि जे फिथाइ महरै 50 बोसोरनिबो बारा जानाय बे जे डिमान्ड सोमावसारनायनि जे डिमान्ड बे डिमान्डखौ बिथांमोना फोरमायदों जे इमिडियेट जिहेतु बे समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जे जों सावरायगासिनो दं नाथाय आथिखालाव बेखौ बबे लेभेलसिम जोङो जे सलुसन जागोन बेखौ जोङो बुंनो हायाब्लाबो नाथाय गोख्रैनो आसाम सरकार आरो भारत सरकारा बेखौ सुफुंनायनि बेबस्थाखौ जेरैखि जाया लागोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों बिनि थाखायनो दिनै गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों बेनो मोनसे जोंनि दिनै बेसेबांबा गिदिर मोनसे फोरमान जानानै थाबाय दिनैनि बे हाबाफारिजोंनो आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जिहेथु गोबां जोंनि रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों मानोना बड'लेण्ड जेंनाखौ सुफुंनायनि बा बड'लेण्ड जेंनाया जोंनि बे हान्जा सोमावसारारि हान्जानि थाखाय डिमान्ड नङा बियो मानोना बे बड'लेण्ड जेंनाया बा बड'लेण्ड जे डिमान्ड बे डिमान्डआ बर' रायजो राजाफोरनिसो आरो बिनि थाखायनो जेब्लासिम बड'लेण्ड जेंनाया सुफुंजायागौ मानि बर' रायजो राजाफोरा लैहोर बाहागो लागोन आरो बिनि थाखायनो आं खावलायदों जाहाथे रायजो राजा जोंनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लाखांनायनि उनाव जाहाथे मोजाङै मोजां न'आव सौहैजोबो आरो उननि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बयबो साग्रिद जायो जाहाथे जेब्लासिम बड'लेण्ड जेंनाया सुस्रांजाया अब्लासिम जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन बेनिखायनो बेफोर गासै हाबाफारियाव बयबो बाहागो लानांगोन बिनि थाखायनो हाबाफारिखौ जोबनायनि उनाव बयबो गाहामै गाहाम न' फारसे सौहैजोबो आं बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय जाबाय।